लोगोफोर आं भिडिअखौ गोलावैनो होनांगौ जाबाय माखासे फुटेजफ्रा गोमाजोब्बाय आंना इउटुबनि थाखाय आं खेबनानै लाखादोंमोन बे फुटेजफ्रानो बोरैबा गोमाजोब्बाय डिलाइट जाखो ना माखो गैया नागिरफिनबा मोनासै आं फुरा नागिरजोब्बाय आङो पेनसिकआ फुल जानायखाय मेम'रियाव माबालायदोंमोन आङो सोलायलायदोंमोन मेम'रिया बोरैहाय डिलाइट जाखो मेम'रिनि गासिबो फुटेजफ्रानो दा गैया मोनाखै दा भिडिअखौ बिदिनो होनांगौ जाहैबाय आङो। हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअआव बरायहरनाय जाबाय बेंगल साफारि नोंथांमोनहा नुनो मोनगोन बेखौ सिलिगुरियाव फैयोब्ला बेंगल साफारिखौ गोबां जिब जुनार दङ बाहाय नोंथांमोनहा नुफैनो मोनगोन आरो नायफैयोब्ला। स' लोगोफोर नोंथांमोनहा फैबाय बायोब्ला नै बेबायदि गारियाव गाखोनानै थांनो मोनगोन जोङो दा गाखोना फैखांबाय बेजोंनो गिदिंना फैखांजोब्बाय जेबो गिनांगौ गैया ग्लासआ बिराद गोराखा मथा मथि आङो गाखोना फैखांबाय दा गिदिंजोबना फैखांबाय नायबोजोब्बाय गावबागाव खथा दंजोबखायो बै जिब जुनार बे बेदर जाग्रा मा जाग्रा बिदिनो गिथाव गिथाव बुस्थुफोरखौ एकदम एक्सट्रा खथा खालामनानै दोनजोबखादों आरो गारिया जिबायदि मुसबुरखाना जेबो गिनांगौ गैया मथा मथि नोंथांमोनहा नायनोबा गोसो दंबायबायब्ला फैबानो जाबाय नायफैबानो जाबाय आरो आयु गान्दाया जा गिदिरखा फाग्लासो नोंथांमोनहा फैबाय बायोब्ला नै बेबायदि आर्मि गारिजोंनो गिदिंजोबनो मोनगोन गासिखौबो जिब जुनारफोरखौ नायनानै बेरायनानै नायनानै लानो हागोन आरो बेवहाय गोबां रोखोमनि नुफेरि दाउफोर दोननाय जायो नुहुरस्लाबजोबासै। दैनि फेंफोना उरायहोग्रा बिराद बरिया मेचिन बहायनानै दोनदों बाहाय बिराद फ्रेस नुखायो उरायोबा जा फ्रेस जा बिराद स्टेन्डार्डनो जिब जुनार दोनग्राया एकदम सिङावसो बे वालनि बायहेरायाव आरो बेहाय गोसो बायदि बेरायनो हागोन दाउ आरि माबा माबिफोरखौ एकदम नायजोबगोन आरो बेयाव थाबायनानैनो एकदम बेरायजोबनोनो नायनो हाजोबो आरो मथा मथि नोंथांमोनहा नुफेराखैबा नायनानै लानो हागोन गोलेरखौ हनै माथाम दङ गोलेरा बुरजा दंथारोमोन माथामल' नुबाय दा माखासे एकदम बोरियाव दंहैयो खोमा एसे गोजौ बोरिबो दङ बेयाव थाहैबाय खोमा गोबां साइज दाउफोर नुनो मोनगोन बाहाय माबा हाग्रानि दाउमासार बाथ' माबा हाग्रानि दाउला सिन्थायनो दंलायलाङो गिदिरनो हाग्रानि दाउलानो बेफोरबायदिबो नुनो मोनगोन बिराद साइज साजायनानै बिराद बरियायै दोनखादों साजायनानै बरिया स्टेन्डार्ड बानायनानै दोनखादों फाग्लासो। स' लोगोफोर नोंथांमोनहा सोरबाफोर फैबाय बायनो गोसो दङब्ला फैनो हागोन टिकेटनि दामाथ' बारा नंखाया 200 रांल' ओमफ्राय बेबायदिनो बेलेग माबा दं आरो मैदेर थैदेर बेफोरबायदिनो गाखोयोबा एक्सट्रा माबा चार्ज लायो नोंथांमोना टिकेटखौ अनलाइन बुकिंबो खालामना लानो हागोन आरो फैबाय बायनो गोसो दंथारोबा। लोगोफोर जानाय लोंनायफोरनि थाखायबो जेबो सिन्था खालामनांगौ गैया खाथियावनो गोबां हटेलफोर माबाफोर दंलाबायखायो बाहायनो नोंथांमोना जानानै एकदम गिदिंनो हागोन आरो बेरायनो हागोन। स' लोगोफोर आङो दा फैफिनबाय आं जायनाव फैदोंमोन बेनि न'आव आं फैफिनबाय जोंहानि आलासि जायो बिस्रा बाहाय आं सानथामसो फैनाया मथा मथि सानथाम जाफैबाय दा गाबोन थांसिगोन आरो आङो। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो बाय बाय।